बोराइनि गामियाव फैदों लोगोफोर नै बिसोरो थायो नैबो हनै आयो माबा थिखोद लादों बन लांफैद लादों औवा बागानमोन बियो सेस दानजोब्बाय नै उन्दैफ्रा बन लांफैदों नै गय गायनो नागिरबाय बोराया बेयावहाय औ बाबा नै हरैबो बन खनगासिनो दं नैबे आबौ ओमफ्राय सासे आयं मोजाङै खिथा माबे आयं बे आयं बै आबौ नोंनि बाबाया खिथादों बाबाया खिथादों हायानो गोरानो नायलाय लोगोफोर जेबो जाया बेखायनो औवा गायनानै दोनदोंमोन ओमफ्राय औवाखौ फसायाखिसै आरोना बोराया जेबो लाब मोनाखै नालाय माने दाननानै माबानानै होनांगौमोन दानख'वाखै ओमफ्राय बारा मोजां जायैखाय दा बेखौ गासिनबो जिसिबिजों फुजोबनानै माबानोसै आरो गय गायनोसैनो खाथिबा लांफैजागौमोन नै बेवहाय औवानि माबा दंमोन नालाय दिफु ओमफ्राय नै दा बोखारबाय बेखायनो नैबेयाव सेस अन्थाइ जाजोबदों नङाबा नैबेयाव आबादसो मावोमोन नै बिसोरो जेबो मावनानै जानो रोङा ओरैबादि बैसोरो मालाय हनै बेयावनो मावदों मैगं ओमफ्राय नै बिसोरहा जानो रोङा बिसोरो जोंनि हायाव थादों आरोना सैमाया नै ओंखाम जादों माजों जादों नोंलाय हनै मालाय मैगं मावदों बिसोरहा एखे हायावनो बिसोरहा मावनानै जानो रोङा नैबेफोराव नैबे जायगाफ्रा नै मोजां ओइ खालबारसिम बै खालबार नुहुरनायसिम हनै बै नैबे खालबार नुहुरनायसिम बोनमोन नामा नोंनि न'आ खय बोसोर सिगां 25 बोसोर सिगां 25 बोसोर नायदो नैबे बिथामोन जुमब्रा बिफां दंलायो नै गाम्बारि बिफां दङ नै नोरो मोनसे न' दंमोन ओमफ्राय नोरो मोनसे न' दंमोन हौरै न' दंमोन सारि खना न' दंमोन ओरैबो न' दंमोन ओरै फादार मादारनि ओरै सिस्टारफोरनि ओंखाम संग्रा बै आलादामफानि नैबे मा बिफांमोन खान्थालमोन नामा खान्थाल बिफां हास'नाय नै बे बैजोंहायबो मेरला गुवार दङ हनै ओमफ्राय लामा जिं थख'खौ दब्लायसे मानि थाहैदों बेसेबा गोलाव र' एफा गोजान बै नेटखौनो नुहुरा नै नै गोथांनो बैसिम नुहुरा बेसेबा गुवार ओमफ्राय बै सेवरा बिफांनिफ्राय ओरैया आबौनि दा बै मामायाबो नामा बै मा होनोमोनलाय बै बिफां दङना बे गासिम बिसिनि गोजा बै लामानि नारेंखल आयौ एफा गोजान सिगुनाबो बिसिनि ओमफ्राय मानो जेबो खालामफैया बिसोर एफा गोजान मानसिफ्रा औवा बागान गोजामोन बियो दा गासिनबो दानजोब्बाय आरोना ओमफ्राय गय बागान खालामनोसै एसे बेरायनो नागिरदों जोङो नैबाव आदिबासिफोर दङ नालाय बिसिनाव थांनोसै आरोना एसे हनै बैयावहाय हाबा दङ बेयावबो 7 थारिखआवहाय हाबाखौबो जाफैनांगौ बन बुथुमलादों नै मालाय आयौ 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 बैयो मा जिनिस बैयो औवा दिफु खालामनायाव लेटसिन औवा दिफु दंमोन ना बैयावबो जोंनावबो दा गैला लाब मोनाखिसै होनदां बिसोरो मासे मास भारा होनांगौ लस जाबायदां नायसाय बे जाम्फैमोन ना माथो बियो गोदान बेखार जाम्फै जावना होबाय ओमफ्राय हनै हाया लस जाबायना नोंने ना बयनिबो दं लामा जिं बेहाथ' अन्थाइ गोजासै हनै मा जाबावगोन बाव बैयो जाहोदो बेनोबो होदो बैनो औ फैसा होबाय दा नों बिसनो माने फैबाथाय जोंनि हायाव थानाय आदिबासि आरोना बेसारा गैया बेयाव थायो ओमफ्राय फैबाथाय बिसोरो खाजा लुबैयो जोबोलाय बांलादेश सिलिगुरि एसे फाग्ला दंब्रा आलासि दंदां हरनोसै होनदां नै लोगोफोर बिसिनावनो बेरायफैदों जोङो नै बेयावनो हाबा जागोन
बोराइनि गामिनि न' आरोना बियो आदिबास हाबा माने हाबाया माबायावहाय त्रिपुरायाव जाबाय ओमफ्राय दा रिसेपसन दङ मोसौबो दङ हनै नै लोगोफोर गासिन जिनिस दोनफैजोब्बाय मालाय नै बिबारा मोजांथारमोन बिदि बिबारा जोंनाव दंमोन सिगांहाय जों उन्दैयाव नै बरियाल' बारखादों बिसिनि न'आ नुबायना माबायदि थिं थिं उसुंफ्रा नै बिसिनावनो लाबोजोब्बाय जिनिसफ्रा बेबो ना गुवार नै बे गोलाव हनै बैनिफ्राय हनै बै अन्थाइ बै फायखोना नुनायनिफ्राय लोगोफोर ओरै नैबे लामासिम ओरै गोलाव एकदम गोलाव जोबजासे बेबो बोराइमोननि आरोना बेखौहाय गिर्जाया बायनानै लादों आरोना बोराया दुखु मोनोनो नुबा उन्दैमोन नालाय बै समाव नै मालाय मैगङा उदासि लाव नैबो बेरायबावनो सिनोहाय आरोबाव नायदो मालाय हाया नायसै नै बे हासो हा बायगोन माबायदि मोजां दोनो नै देबो फट' लानि जिराय बास बाबुखौ मोजां नुदोंलै नुवाखै बाबुआ माहाय फैदों बिफां नै हा नुबाय दा ओरैबायना बेबो नायनो नाङा मैला नाङा नैबो लादो ओरै बास माहाय फैदोंलै बाबुआ आफ्रिकायाव फैदों नामा माहाय फैदों बेबो बामना दथिया ओमफ्राय मानो बामजानो लुबैलाबायखो जेनेबा है बेबो एमनि उठायले हय हानि न'आव फट' लानो नागिरनाया बावबायसो हाइवे ओरै थांबाय बङाइगाव क'क्राझार गुवाहाटि ओरै थांबाय गसाइगाव वेस्ट बेंगल होमबा नों गसाइगाव खारलाङाबा आङो बाव थानांगौमोन नै बोराया जिथु गसाइगाव खारलाङामोनला बे जायगायाव न' जागौमोन जोंना नायदो लोगोफोर बे हाइवे खाथियाव नैबे लामा ओमफ्राय ओरै हाबबाय हनै बेयावबो न' दङ बयबो लांद्लादोंनो मैयानिफ्रायनो बे माबाखौहाय औवा जांसिखौ आरोना बन जननो बेसाराफोर ओमफ्राय बोराया बिसोरखौ अननानैहाय लांथों होननानै सावाखै आरो दाबोनो नङाबा सावनानै होजोबनानै साफा खालामनोसैमोन बे गासै बेलासियावसो सावनांगोन नङाबा सेस मालायनि न'आवसो खामैलाबायगोन बियो बारजोंहाय बयबो रोगादोंनो जि जाजानो फुंनिफ्राय रोगाबाय बिसोरो बिदि गोजा न'आव हनै बैयावबो लाइन ओमफ्राय जोंना मोननैबो खाल बारलायबावो मोनसे बैयाव मोनसे लिपस्टिक लागायलायदों ओमफ्राय सासे बुरै बायदि संख्रि सालोंदों नै हनै संख्रि बाबा खैजाबो मोनबायबो ना दिबो ना आं पर'था जाहैगोन अके बै मिस्टिनि खाथियाव आच्छा बे थागाव फुदै फुदों जोंनि गसाइगाव टाउन मोननैसिबो आं पर'था 5 मिनिटानो नाङा माथो ना आं पर'था जानांगोन दसेनो सहैयो हनै आमोखाफ्रा ओमफ्राय नैबेजोंनो नै दतमा क'क्राझार ओरैहाय दतमा क'क्राझार थांग्रा जाबाय आं मेला जागोन मिस्टिखौ न'आव सफैबाय लोगोफोर नै ओमफ्राय बेदर एसे लाबोबाय आरोना दिनैहाय पलट्रि दाउ जानोसै होननानै एसे लाबोदों नै जों साथामनि बाबु आं बिफानि ओमफ्राय बिबैना नै पलट्रि जाया नालाय ना लाबोबाय गोथाङैनो दं नै नाया नै बिदि गोथांखौल' लाबोयो आं लोगोफोर नाखौहाय माने थैनायबाथाय लानो गियो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे भिडिअफोरखौ बानायनो गोसो जानाय बायदि थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बयखौबो ओमफ्राय दिनैनि भिडिअनि थाखाय एसेनोसै बाय बाय